बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि थाखाय बड'लेण्ड बिसायख'थिनि अपारेशन दा समाव जों दङ 8 एसटि बिएफनि बिपिएफनि बिजाथि प्रकाश बसुमतारीनि न'आव जों बिथांजों दिनै सावरायनि बिथांनि उन्दै समनिफ्राय दा समसिमनि जिउनि बाथ्रा राजखान्थिनि थिलियाव बिथांनि आगान लोगोसेनो बिथाङा जिउ खांनाय बिथिङाव गावनि खामानि दामानि आरो बर' हारि थामोनथानि बेलायाव बिथांनि माखासे मावफारिनि सायाव जों सावरायनो जों बिथांखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय सिबिनाय होदों आरो खुलुमनाय होदों नोंथांनो खुलुमनाय होदों खुलुमबाय नोंथाङा बर' हारि थामोनथानि जोंनि सोमावसारनाय बड'लेण्ड आलादा रायजो दाबिनाय बेवहाय माने नांथाबनानै दङमोन आरो दा समाव नोंथाङा राजखान्थि बेलायाव आगान होदों नोंथाङा नोंथांनि जिउनि माने बाथ्रा बेखौबो नोंथाङा फोरमायदो जोंनो जाहाथे रायजो राजाया मिन्थिनो मोनो नोंथाङा उन्दै समनिफ्राय नोंथाङा माबोरै जिउखौ बाबेन होआमोन आरो दा समसिमनि बाथ्रा नोंथाङा फोरमायनानै होदो उन्दै समनिफ्रायनो जों जे स्कुल लाइफ बेवहाय आं एलपि स्कुलखौ जोंनि बे 20 नं बरागारि जेबि स्कुलावनो आं एलपि स्कुलखौ फरायदों दा बेनि उनावहाय हाई स्कुलखौ बा एमइ स्कुल आरो हाई स्कुलखौ आं दतमा हायार सेकेन्डारि गोजौसिन हायार सेकेन्डारियाव बाहाय फरायदों बेनिफ्राय बेवहाय फरायखांनायनि उनावहाय आं क'क्राझार कमार्स कलेजाव आं बेवहाय आंनि डिग्रीखौ आं बेवहाय कमप्लिट खालामहैनानै आं रायजो राजाजों बा न'आव थानानै आं खामानिखौ मावफैबाय आरो जे उन्दैथारनिफ्राय समनिफ्रायनो आङो न'खरा जोंना आफाया PWD याव साख्रि मावोमोन जों एसे उन्दै समावनो जोंना आफाया एक्सपार्ट जादों दा एक्सपार्ट जानायनिफ्राय आङो न'आव आंनो हौवाफोरनि गेजेराव आंनो देरसिन हिसाबै आङो एसे बहुत बायदिसिना प्रब्लेमजों फेस जानानै फैनांदों क्लास 9 मोन आङो बे समावनो जोंनि फादारा एक्सपार्ट जादों दा बेनिफ्राय आङो न'खरखौ बे समाव आङो कृषक साइसनिनो खामानि मावनानै स्कुलजों आं लोब्बा लाफानानै कलेजजों लोब्बा लाफानानै खामानिखौ मावबोबाय थादों बेनिफ्राय फैबाय बेनिफ्राय 2003 बे सुक्ति जाफैबाय 2003 सुक्ति जानायनिफ्राय आं लासै एसे कन्ट्रेक्टर मावनो आराम्भ खालामबाय दा कन्ट्रेक्टर मावै दान बे फरजासिम दा दंफैथ'यो बेनिफ्राय आङो थांनाय उन्दै समनिफ्रायनो आंनाव मोनसे थांखि दंखायोमोन आं मोनसे समाव राजनितिकबिद जानो हायो खोमा बा जानो आंनो नाजानाय बे थांखि आंनि गोसो सिङाव आं बेखौ फिनानै दोनबोबाय थाखानाय दङमोन आरोखि दा बे उसिलाय लानानै आं 2000 जे फार्स्ट जे BTC इलेक्सन बे 2005नि जे BTC इलेक्सन जेब्ला शिब सारजों आरो रबिराम नार्जारि सारजों जे इलेक्सन जालायनानै जे इलेक्सनखौ गेलेनाय जाहैबाय दा बे समनिफ्रायनो आं माबानि मा होनो हाग्रामा मुलिरि सारनि पक्ष जानानै आङो वार्कार हिसाबै खामानिखौ मावबोबाय थादों आरोखि दा फैयै फैनानै कन्ट्रेक्टरखौबो लाबोफाबाय पार्टिजोंबो लोब्बा जाबोनानै खामानिखौ मावबोबाय आरो बे जेब्ला BTC गठन जाखांनानै BCDC दादोंमोन दा बेवहायबो आङो 10 बोसोर जोंनि थुरिबारि रेभिनिउनि मेम्बार हिसाबै आङो खामानिखौ मावबोबाय थानाय जादोंमोन आरोखि दा बिदिनो फैयै इलेक्सनफ्राव मोनफ्रोमबो इलेक्सन बायदिसिनाफ्राव जों शिब सारखौनो सहयोग होयै खामानि मावफानानै जों फैनानै नै दा 2020नि जे BTCनि इलेक्सन बेवहाय आङो बिजाथि जानो आं गोसोआव थि खालामनानै टिकेटखौ आङो शिब सारनाव पार्टिखौ लानानै बा पार्टि गासिबो पार्टिखौनो नङाबाबो माखासे जोंनि दैदेनगिरि बिथांमोनजों आं जगाजग लानानै बिथांमोननिबो एसे उत्साह मोननायजों आंनि गोसोआवबो एसे गोसो जाखानाय दङ हिसाबै आङो शिब सारखौ एप्रच खालामबाय बेबायदिनो अनेक बार लोगो हमबाय लास्टआव शिब सारा आंनो टिकेटखौ प्रदान खालामनाय जाहैबाय दा बे हिसाबै आङो 8 नं दतमा कनस्टिटिउन्सिनि BPF राजनिति दोलोनि जानानै आं दा बिजाथि हिसाबै रायजो राजानि गेजेराव आं दा थांगासिनो दं आरो नोंथाङा तारमाने BTC जानायनि समनिफ्रायनो
हाग्रामा महिलारिजों थाफानाय खामानि मावबाय थादों आरो ओनसोलनि जौगाखांआरि बिथिङाव BGDCनि सासे मेम्बार जानानैबो खामानि मावदों आरो बे हिसाबै नोंथाङा माने पलिटिक्सआव मोनसे एक्सपिरियेन्सखौ लादोंमोन जाहैबाय BGDCनिफ्राय आरो दा समावहाय BTCनि सासे सोद्रोमा जानानै थांगासिनो दङ बिसायख'थिनि गेजेरजों दा नोंथांनि बे बियाबाव गोनांथारसिन इसु होनबा माखौ बुंनो नागिरो जेनेबा मा समस्याया बे एलेखानि मानसिफोरखौहाय माने दासिम फोनांगासिनो दङ जायनि थाखाय रायजो राजाया नोंथांनो भट होगोन जोंनावथ' बेबायदि डेभेलपमेन्टेल बा माबा मोनसे इसुनि सायाव लानानै इसिबां रायजो राजानि गेजेराव बेले बेजे जानायखौ आं नुवाखै दिनैसिमाव आरोखि दा आंनि उद्देश्यआ फैनाया बे प्रथम आङो इडुकेसननि सेक्टरखौ बा उन्दै उन्दैसाफोरनि जे माखासे BPL श्रेणीनि न'खरफोरनि जे फेमिलिफोर बिसोरखौ बोरै शिक्षानि मानदण्डखौ बारायहोनो हायो बेखौ आंनि गोसोआव आं एकदम फार्स्ट बेखौ आङो स्टेप लागोन आं बेखौ थि खालामनानै दोननाय जादों आरोखि दा बिदि प्रब्लेमथार होननानै नायोबा जोंनि गेजेराव बा प्रब्लेमखौ नुनानै जे BPFखौ भट होगोन बा सोरखौबा भट होगोन आं थिग बेबायदि नुवाखै आरोखि दा जोंनि थांनाय गोबाव समनिफ्रायनो बे एबसु आन्दलननिफ्राय फैयै फैयै दिनैसिमबो जोंनि बे एबसुनि प्रभाबा एबसुनि जे प्रभाब बे खाराखै जोंनि BPF राजनितिक दोलोजों बा जोङो BPF राजनितिक दोलो हिसाबै बिथांमोनजों जों मोगा मोगि जानायखौ आं बे जाहोनखौसो लानानै नुदों आरोखि बाहाय मोनसे जोंदि माबा मोनसे डिप्रेट जाबाय बा माबा मोनसे बन्सितनि थाखाय UPPL राजनितिक दोलोआ जोंजों उल्था हिसाबै खामानि मावबाय थादों आं बिदि नुवाखै दा एबसुनि बाहाय प्रभाबा दङ हिसाबै एबसुनि जे दैदेनगिरि बिथांमोन दङ हिसाबै जों बे बिसोरो हयथ' जिथु थोंजोङै बा इनडाइरेक्टैबाबो बिथांमोना UPPL बा PCDR खौ सापर्ट होबोबाय थानायनि थाखाय जोंजों मोगा मोगिया एसे जाबोबाय थादों होननानै आं सानो थारमाने फैगौ बिसायख'थियाव नोंथाङा मोगा मोगि जानांगोन नैबे कारनावनो जे बेहाय दुलाराय बर' फरायसा आफाद थारमाने एबसुनि गोहोमा गोबां दं दतमा बियाबाव आरो थांनाय समाव बेहाय एबसुनिनो दखलाव दंमोन जिहेतु माने जोमै जतीन्द्र बसुमतारी बिथाङा बे बिएफनि MCL जादोंमोन आरो बे बारावबो जतीन्द्र बसुमतारीनो माने बे UPPL जानानै केन्डिडेट गसंनाय जादों अबयसे मोनसे खोथा जे जतीन्द्र बसुमतारी बा जोमै नामै बिथाङा माने मिथिसारजानाय बिथाङा माने हाग्रामानि एकदम खाथि सोमोन्दोनि माने बिएलटि समावबो बिथांजों दंफायो होननानै मिथिनो मोननाय जादों दा बे हिसाबैहाय माने जोमै एबा जतीन्द्र बसुमतारीया माने नोंथांजों जुदि कन्टेस्टआव गसंदों दा नोंथांनि थाखाय मोनसे गोब्राब जागोन बेखौ बुंनो नागिरो गोबां साया आरो बेराफारसे नैबेबो जाहैबाय जे बेयाव UPPLनि दाफुं माने दाजेननाय आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्म बिथांनिनो न' बे दतमाया दा बे हिसाबैहाय बेहाय UPPLनि पावाराबो बा गोहोआबो गोबां दङ नोंथाङा मा बुंनो नागिरो बेवहाय राजनितिक हिसाबै जों बिश्लेषण खालामनानै नायोबा राजनितिक हिसाबै जोंनि BPF राजनितिक दोलोआ 8 नं दतमा कन्स्टिटिउन्सि हिसाबै बिराद स्ट्रं थांनाय नोंथाङा जे होनदों थांनाय जे 2015नि इलेक्सनाव हयथ' बाहाय UPPLनि बा PCDRनि बिजाथिया देरहानानै थांदों दा बेवहाय मोनसेल' खारनाव बिथांमोना देरहादों होननानै आं सानो आरोखि दा मोनसे समाव जोंनि माखासे दलीय अन्थखन्दल बा बिभक्त जानायनि थाखाय जों मोनथाम भाग जानायनि थाखाय दिनै जों थांनाय 2015नि जे BTC इलेक्सन दा बेवहाय जों जेननो गोनां जादों आं बेखौ सानदों दा बेवहाय पार्टिनि जोंनि माखासे नीति आदर्शखौ लानानै जोंनि बे दतमा ओनसोलनि जे रायजो राजाफोर जेरै खामानि मावनाय दांनायखौनो होन बा जोंनि सिबसानि जे नीति आदर्श बा BPF राजनितिक दोलोनि जे नीति आदर्श बेखौ जोंनि दतमा रायजो राजाया दिनैसिमबो गोबानानै लागोन होननानै आं बिसास खालामो दा बेवहाय हाजार जेखि एबसुनि जे लिडार बा दैदेनगिरिफोर थाया मानो दा बेवहाय फैगौ बिसायख'थियाव आंजों देरहागोन बा बिथांमोना आंखौ इसिबां मोगा मोगि खालामनो बा टक्कर जाहोनो हागोन होननानै आं दिनैनि दिनाव आं सानाखै आरोखि थारमाने बे दतमा बियाबा जोबोद सन्माननि बियाब BTCनि थाखाय मानो होनना बुङोब्ला बड'लेण्डनि सिगांग्रो सानजेननाय बेक्ति
आरो गावखौ जिउनाङै बावसोमलांबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जोनोमा बेहायनो बरागारि गामियाव आरो बिथांनि मुङावनो दिनैनि समावहाय थुलुंगाफुरि जेनाखि दा माने फसंथान बानायनो ओंखारदों बे जाहैबाय जोंनि बर' हारिनि मोनसे जोबोद क्रेडिट बुंनांगोन बेखौ बेनि अनगायैबो बे हालामाव बे नोंथांनि दतमा बियाबाव गोबांथार माने गिदिर मानसिफोर जों मोननो हादों जेरैहाय जों बुंनांगोन बर' समाजनि आफादगिरि बेवहाय दङ राजेन्द्रनाथ बर' बेबायदिनो बिटिसि जानायनि उनावहाय जेब्लानाखि सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड CSB दायो बिनि चेयारमेन राजेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङाबो बे जायगायावनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा 1987 जेब्लानाखि बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय सोमावसारजेनदोंमोन बै समावहाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मजों नांथाबफानाय अरखिमोननि खोथाखौ बुंनो हायो जोङो बिजय गरमनि खोथाखौ बुंनो हायो बिथाङा दासिमबो गोथां अबस्थायाव दं बिब्दिनो बर'नि फेस्ला मेथाइ खननायनि रानि होननानै जों बुंनो थाङो दांखोलोनि खोथा बुंनो थाङो दा गोबां बेवहाय माने जिनियासफोरा बेवहाय जमा जानानै नोंथांनि बियाबावहाय दा नोंथांखौ बिथांमोना माबायदि सापर्ट खालामदों दिनैनि दिनावथ' बिथांमोना आंनि लाइनाव दंजोबो जोंनि BPF राजनिथि दोलोजोंनो जे मानसिफोरखौ नामखौ मख'दों बिथांमोनाथ' जोंनि BPF राजनिथि दोलोजोंनो जड़ित जानानै दं बे जे खोथाखौ बुंदों आं सोमोन्दोआव बिबौ जायो अरखि आबौ बरम बिसोरथ' आंनि एकदम गामिनिनो जों गामिसो जाहैबाय बे दांखोलो दोआथ' आंनिया जोंनि न'खरनिसो जाहैबाय दा बे बेलायाव गोबांथार दैदेनगिरिफ्रा जोंनि BPF राजनिथि दोलोजोंनो जड़ित जानानै दंबाय थाखायो दा बेवहाय गोब्राब बा मोगा मोगि जाथारगोन आं बेखौ सानाखै आरोखि थांनाय बे जोंनि जेनेबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे गामिनि जे दैदेनगिरि बिथांमोन जेरै जोंनि एक्स MLA सार जेनेबा प्रदीप कुमार ब्रह्म बिथाङाबो गामिसे बिथाङाथ' जोंनिनो BPF राजनिथि दोलो थाबाय बारग' MLA जाहैबाय इन्द्र महन सारा जोंनि दतमा ब्लक BPF-निनो आफादगिरि हिसाबै दा जोंजों खामानि मावगासिनो दं दा बेवहाय एफा गिदिर दङबाबो फ्राय बांसिन पार्सेन्टेजनि जे जोंनि इन्टेलेक्सुवेलफोर दतमा ओनसोलनि बिथांमोना जोंनि BPF राजनिथि दोलोजोंनो जड़ित जानानै खामानि मावगासिनो दं दा बेवहाय आं एफा गिदिर राजनिथि गिदिर थानायाव नोंथाङा बोरै उथ्रिसार जानो होननाय खोथायाव आं बे खोथाखौ बुंनाय जाहैबाय समस्त जोंनि माखासे पार्सेन्टेज बारा हिसाबै जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि BPF-खौनो आखुवालि खालामनानै लानाय हिसाबै बेवहाय आं गोनो गोथो जागोनखौ आं नुवाखै आरोखि बेनिफ्राय मोनसे खोथा जाहैबाय जे जोङो मिथिगौ इउजि ब्रह्म उरखागुरा ब्रह्म बिथाङा माने दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै सोमावसारनायखौ मोनसे समाव दैदेनलांबाय थादोंमोन जे समाव BLT-आ आलादा रायजो दाबिनो सिगांबाय दा बै समावनो बिथाङा जोबोद माने कालेक्टिभलि सापर्ट खालामनानै आरो BLT-खौ आवगायलांहोबाय थादोंमोन आरो सावरायनाया जादोंमोन BTC एकर्ड जादोंमोन बिथाङा MP-बो जादोंमन आरो बिथाङा EPPL-खौबो दाबाय दा नोंथाङा बिथांनि माने जिहेतु EPPL-नि दाफुंजेन आफादगिरि हिसाबै इउजि ब्रह्म दङ बे समाव नोंथाङा बे जायगानि सासे लिडार थानाय हिसाबै इउजि ब्रह्मनि नोंथाङा सापर्ट जानो हायोमोन बा बिथांनि जानानै नोंथाङा इलेक्सन दालायनो हायोमोन बे थांनाय जे 2005नि इलेक्सननि सिगां जे BPPF जे गठन खालामदोंमोन दा बेवहाय माखासे गोबां जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो भुल बुजाबुजि जानायाव बा भुल बुजाबुजि जानायनि खारनाव बा जोंबो लिडारा बिभाक्त जानायनि जाहोनाव आरो बेजों लोगोसेबो माखासे जे सुक्तिखारिफोर दा जाय बिथांमोना सुक्ति खालामनानै लाबोदों दा बिथांमोनखौ नेतृत्व होनो हायोबा बा बिथांमोननि लिडाव थायोबा हयथ' जोंनि जे फैबाय थागोन जे जिखि समस्याफोर जाया बेखौ सौग्रावनानै बा बेखौ उरसिनानै खामानिखौ मावलांनो हागोन होननानै साननानै आरो माखासे जोंनि BTC-नि दफाफोर थाबाय इमप्लिमेन्ट खालामनांगौनि बाथ्रा थाबाय दा जुदि बिथांमोनखौ पावाराव जों लाखिफिननो हायोबा बा बिथांमोननो रायजो राजाया पावारखौ गथायनानै होनो हायोबा हयथ' जोंनि बे जे सुक्ति खालामनाय माखासे दफाफोर दा बेखौ हयथ' बिथांमोना गोरलैयैनो मावफुंनो हागोन होननानै आं आसा खालामनानै बिथांमोनखौ बा बिथांनि दैदेननाय
जे BPPF ओइस जानानै गेलेदोंमोन बेवहाय आङो BPF हाग्रामा महिलारि सारजों साइडआव बे पक्क'आव थानानै आं खामानिखौ मावनाय जादों। दा समावथ' BTR एकर्डनि बिराद दोहौ जाफुदों। BTR एकर्ड जाबाय जानुवारिनि 27 खालार खालि 27 खालार खालि। दा बिनि उनावहाय UPPLआ गोदान महर मोनदों। दिनैनि समाव UG ब्रह्मआ UPPLनि आफादगिरि नंलिया दा प्रमद बर' जाबाय बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाय बिथांनाखि BTR सुक्तिखौ खालामदोंमोन। दा बिसिबाय BTRनि थाखाय मोनसे धौ फैदों आरो प्रमद बर'नि थाखाय जै मै ओरैबायदि होनो नागिरबाय थादों। दा बेफोरबायदियाव नोंथाङा माने दिनैनि समावहाय BPFनिसो केन्डिडेट जादों दतमायाव। दा दतमायाव नोंथाङा माने माबोरै देरहागोनखौ मिजिंनानै? दा BPF राजनितिक दोलो हिसाबै ओरैनो सरासनस्रायैबाबो आरोखि जोंनि BPF राजनितिक दोलोआ जे मोनसे मिसियर जोंनि जायगानि थाखाय बा BTADनि थाखाय जोंनि पलिटिकेल हान्जाया एकदम मिसियर होननानै दिनैनि दिनाव जों साननानै लाजायो। दा जोंहा बेवहाय गोबां ग्रासरुट लेभेलाव उइंसफोर दङ जोंना, जेरै PSU थाबाय, वमेन थाबाय, प्राइमारि थाबाय, BCDCनि मानसिफोर थाबाय, ब्लकनि थाबाय, सेन्ट्रेलनि थाबाय, डिस्ट्रिक्टनि लिडारफोर थाबाय। दा समस्त बेफोरखौ नायोबानो माने जोंनि माखासे कमिटेड जे मेम्बार्सफोर भटार्सफोर एकदम जोंना देरहानायनि अंकआवनो थाखायो आरोखि। दा बेजों लोगोसेबो जे थांनाय 2020नि बे जे 27 फेब्रुवारियाव जे जानाय सुक्ति 27 जानुवारि 27 जानुवारियाव जानाय जे सुक्ति बेखौ हयथ' रायजो राजाफ्रा गोबाङानो माखासे दफाफोरखौ मिन्थियामोन। थांनाय 4 थारिखआव इलेक्सनाव हयथ' सोरबा सोरबाया भुलफ्रमैनो एबसुनि भटखौ बा UPPL राजनितिक दोलोनो हयथ' प्रमद बर' बा एबसु हिसाबै एबसुखौ आं रायखांग्रोनाय जाहैबाय, नामा फैबाय थादों। दा बिथाङा बै समावबा सोरबा गोनो गोथो जानानै हयथ' बिथांनो मोनसे मोननै सिटआ बारा बिथाङा मोनगौसोमोन। दा दिनैनि दिनाव जों BTR सुक्तिखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बोदलानानै बा जोंनि रायजो राजानि गेजेराव लाङै देखायनानै बा जों नुनाय बायदि दिनै BTR सुक्तियाव रायजो राजानि जे मोजां खामानि जाथारगोन दे जों बेखौ नुवाखै। आरो बेखौ जों रायजो राजानि गेजेराव जों बुंनो हायो जोंनि जे आन्दलन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे आन्दलन खालामनाय जोंनि उद्देश्यआ बे इलेक्सन मुखि बायदि बा इस्ताहार बायदि बे स्कुल कलेज दालां बहाबा इन्डास्ट्रि बसायनायनि जोंना उद्देश्य गैयामोन। जोंनिया मोनसेल' उद्देश्यमोन जे जोंनो बड'लेण्ड नांगौ। बेखौ थांनाय जेब्ला आन्दलनावनो जोंनि माखासे इस्युफोरखौ गारजोबनानै जों मोनसेल' इस्यु हिसाबै जों दोनबोखानाय जोंनि बड'फा उपेन्द्रनि जे भइस बे मोनसेल' जों फारौ बायदि मानैल' थाबाबो जोंनो बड'लेण्डखौ नांथारगौ बा बड'लेण्डआनो मोनसेल' इस्यु होननानै जों जे थांखिखौ लाबोदों। दा बेखौ जों रायजो राजानि गेजेराव लांनानै फोसावहैनाय लोगो लोगोनो बिथांनि जे माखासे दफाफोर दा रायजो राजाफ्रा ओरैबायदि जोंनिजोंसो मार्साप जाफिननानै जों खामानि मावनो लैहोर फैनायखौ जों नुदों आरोखि। दा दानख'नाय ओंखारफिननाय हाबफिननाय बेखौ लानानैबो जोंनि रायजो राजाफ्रा बिराद गाज्रि मोननाय बा दुखु मोननाय फोरमायदों आरोखि। दा जुदि गमामायैनो इमप्लिमेन्ट जाथारोबा बा इमप्लिमेन्ट खालामनो थांथारनांगौबा दा 50%नि जे बर' जनगोष्ठी बा ट्राइबेलफोर गैयैखौ जुदि थांनायनि बिथांमोना स्कपखौ मोनोबा दा बेवहाय आंनि न' उसुंथारसेखाय आं बुंनो लुबैदों आरोखि। एकदम आंनि न' बारबानो गामि बारबानो फकिराग्रामा एकदम जेनेरेल रिजार्भखा। बेहाय सासेबो बर' गामि गैया होनबाबो एथ'ग्राब बुंद्रायनाय जाया। मनाख'सा दं, जगदै दं, फारौबुरा दं, बेखिनि मोनथाम बा मोनब्रैसोल' गामि दङ आरोखि। दा जुदि गमामायै जुदि बिसोर दस्रा कास्टनि मानसिफ्रा जुदि जेनेरेल कास्टनि मानसिफ्रा अबिसिफ्रा जुदि जों बेवहाय थाला जुदि होननानै जुदि मेम'रेन्डामखौ होयोबा जोंनि कमिसन दाखांनायनि उनावहाय हयथ' जोंनि गामि गुदिसिम बिथांमोननि बाउन्डारिया फैगोन। दा बेवहाय जोंनि रायजो राजाफ्रा बिराद इमोसन जागासिनो दं आरोखि। जुदि गमामायै बे जानो थांमारोबा जों मा जागोन? दा ओरैजाय जोंनिफ्राय जुदि जानांगौबा बिटिआरआ जुदि जोंनि न' गुदिनिफ्राय जानांगौबा मात्र' सियालमारिसिम जानोसै।
जों गोसो जायोबा हां खेबसेनिबो खारनो हानाय जायो आरोखि मोनसे समाव नोंथांनि बिजाबाव बिजेपिनि प्रभाबबो गोबां दङ दिनैनि समाव बिजेपिया मोनसे दायलेमाव गोलैदों बिपिखौ सापर्टआव थानो ना इउपिपिएलआव माने बाहागो लाफानो बिजेपिनि दा माने गोलो गोफब बे थासारियाव बावैसो बे इउपिपिएलनिफ्राय माने रैखा खालामबाय होननानै बानबुंथिबाय थादों नब सरैनिया बुंदों जे इउपिपिएलखौ बिजेपिया सापर्ट होनो थांबाय थाबाय दा होमबा नोंथांनि बे बिजाबावथ' बिजेपिनि गोबांथार गोहोम दङ दा बे हिसाबै माने बिजेपिया इउपिपिएलनो सापर्ट होयोबा नोंथांनि लस जानो हागौ दा बेवहाय बिजेपिया इसिबां प्रभाब दं होननानै आं सानाखै मानो सानाखै थांनाय जे 2015नि जे बिटिसिनि इलेक्सनाव जे बिथांमोना गोबां आग-भाग लानानै बे 6000सो भटखौ कालेक्शन खालामनानै बिरेन्दार होदोंमोन आरोखि बे जोंनि 8 नं कन्स्टिटिउन्सिनि केन्डिडेटनि नामा बिभुति बरगयारि होनो ओरैनो जों बिरेन होनो आरोखि बिजेपिनि केन्डिडेट बिथाङा दा बे बिथांजों जे एकदम सक्रिय भाबै खामानि मावग्रा जे बिथांमोन जेरै जोंब्लाव होनो जोंब्लाव ब्रह्म जों दलिन होनो थांनाय बे आनडिभाइडेड गवालपारानि प्रेसिडेन्टमोन बे बिथांमोन थाबाय रिस्ट' ब्रह्म होननाय थाबाय बेनिफ्राय शिबनाथ मास्टार होननाय थाबाय इन्द्रा थाबाय बे हाब्रुबारि ओनसोलनि आरोखि माखासे माखासे फ्राय समाजजों लोब्बा थाबोनाय मानसिफोर गोजा आरोखि दा बिथांमोनासो बै थांनाय 2015नि जे बिटिसिनि इलेक्सन बेवहाय बिथांमोना एकदम स्ट्रं भाबै केम्पिं खालामदोंमोन बिजेपिनि जानानै जोंनिफ्राय गावलानो थांनानै बिथांमोना जोंनिनोखामोन बिपि राजनिति दोलोनिनोखामोन दा बिथांमोना दिनैनि दिनाव जाय मानसिफोरनि नामखौ बुख'दों आरो बेजों गोबांथार सापर्टारफ्रा जोंनि बिपि राजनिति दोलोनि जानानै दा आंखौ देरहानो थाखाय अहर जों खामानि मावगासिनो दं आरोखि जयै दा बेवहाय बिजेपि हिसाबै दतमायाव एसेबां प्रभाब खोख्लैनो हागोन दिनैनि दिनाव आं बेखौ सानाखै आरोखि गभर्नर सासन जानानै दङ दासान्दि बिटिसिआव दैबानानि थासारि आरो कर'ना भाइरास नोंथाङा माबोरै डिल खालामदों बेफोरखौ दा बेखौथ' जोंनि रायजो राजाफ्रा हयथ' मोनसे समाव सानाखैमोन जोंनि बिपि राजनिति दोलोनि बादै गुबुन राजनिति दोलोआव थानाय जे बिथांमोन जे पार्टिनि मुरब्बिफोर बिथांमोना गभर्नरखौनो बरायदों दा जों बिपि राजनिति दोलोनि हिसाबैथ' जों बेखौ अफस होखादोंमोन नोंथाङाबोथ' मिथिखाबाय जों पिआइएलबो दाखिल खालामनाय जादोंमोन दा जोंनि पक्षआव फैयाखिसै दुर्भाग्य बस्तु जेनेबा माबानो गभर्नरावनो थांफिननाय जाहैबाय दा बेवहाय गोबां रायजो राजाया खस्थ' मोनबाय बा खस्थ' मोननानै दिनैनि दिनाव अनुभब खालामनो हादों जे गभर्नर सासना मा जिनिस दा बेनि बेलायाव जों मालाबा रायजो राजानि गेजेराव थाङोबा बुंदों हाब माथो ओरै बिपिएफफोरनियासो माथो थिगमोनलै दा बेबायदि जों खोथाफोरखौ खोनाबोनो मोन्दों आरोखि जोंनि जनप्रतिनिधिफोरनि आखायाव थानायमोनबा हयथ' पजिसन साफ्रोमनावबो जोंनि रायजो राजाया थांनानै हयथ' अभाब अभियोगखौ जों बुंनानै लायनो हागौमोन खिन्थानो हागौमोन हयथ' जों थाइसे थाइनै गरसे गरनैखौ जों मोनबोगौमोन बे अनुभब खालामनायखौ जों नुनो मोन्दों आरोखि दा आं ओरैनो किसुमान जायगायाव दै खुरखानाय आं दिनै जनप्रतिनिधि जायाखैबाबो जेनेबा आंखौ बिपि राजनिति दोलोनि केन्डिडेट हिसाबै नायनो लेंफैयो आंबो थांनाङो दा बेवहाय जों किसुमानखौ मालाबा जोङो सहाय खालामनानै फैनांबाय आरोखि दा रायजो राजाफ्रा हयथ' गाबखांनाय दं जाय बिथांमोना जोंनि बिपि राजनिति दोलोनि सुरखौ बोफायाबालानो जायखौ बन्द' खालामनो थांदोंमोन बिथांमोननि सायाव मा एसेबाबो दुखु मोननाया दा दङ आरोखि नोंथाङा बे खेबाव बेसेबां भट मोननानै देरहागोन आंथ' आंनि एनालाइसिसआव जों बुहुद गामि गिदिंबाय गामिनाव जों सोंबाय जोंनि बिपि राजनिति दोलोआ न'खरबेसे दं इउपिपिएलआ बेसेबां दं बिजेपिआ बेसेबां दं जों बेखौ इन्टारनेलि जों ओरैनो प्राइभेटलि जों सेन्सास खालामनानै नायदों आरोखि दा बेनि गेजेरजों नायनानै आरो आंनि जे बेक्तिगत एनालाइसिस बा आंनि अबिगथाजों
आं गिदिंनाय हिसाबै आं मोननाय मथे आं फैगौ BTC इलेक्सनाव 22निफ्राय 24,000सो भट मोनगोन होननानै आं आसा खालामनानै दं आरोखि। नोंथांनि कन्टेस्टआ सोर जागोन? आंथ' एथ' गिदिर आंजों दे बाहाय मोगा मोगि खालामथारनो हागोन बायदि आं केन्डिडेट दिनैनि दिनाव आं अनुभब खालामथ'वाखै आरोखि। जोमैखौबो आं लायाखै। ना जोमैयाथ' माने सिटिं MCLA बुंनो थाङोब्ला जेनेबा बिथांनि पावारा थांनाय 27 एप्रिलखालि जोबफाबाय। हाग्रामा महिलारिया जेब्लानाखि BTC सोरखारखौ सामलायनो मोननाय जायाखिसै बै समनिफ्राय जोमैयाबो बे बिबानाव गैलिया जतिन्द्र बसुमतारिया। दा बे हिसाबै बिथाङा जिहेतु आगोलनिनो MCLA आगोलाव रायजो राजा बिथांखौ मोनदों बे हिसाबै बिथाङा नोंथांनि कन्टेस्ट जानो हायैनि मा खोथा फैयो? दा जों अनेक जायगायाव जों हाबनानै नायबाय। नियारेस्ट गावनि न' गुदियावनो दाखालिसो आंखौ केम्पिं खालामनो मिटिं खालामनो लांबाय। बेनि न' उसुंनि लामा सेरावनो आं मिटिं खालामनानै फैबाय। दा लामाया ओरैबायदि अबस्था दै थाजोबनाय आरोखि बिफां गिदिर गिदिर। दा बिथांमोना हामबाय जोंखौबो मा नायनो बेलाय जेबो नायनो हायाखै। थिग बेबायदिनो ओरै सिङाव मोनफ्रोमबो जायगायाव जों नुजोब्बाय आरोखि जे बिथाङा दे 5 बोसोर जोबनानै थांबाय MCLA हिसाबै बिथाङा रायजो राजानि जेबो जौगानाय लाबोनो हायाखै होननानै बिथांमोननि माखासे कर्मि जाय बिथांमोना UPPL जानानै बा PCDR जानानै बिथांखौ सहाय खालामनानै देरहासार होबोदों बिथांमोनानो जोंनि सिगाङाव होनो। अभारअल BTC आवनो थांनाय 17 बोसोराव जेबो जायाखै होननानै अपोजिसना बुंबाय थादों। बै हिसाबै बेबो मोनसे। दा बेवहाय ओरैनो सरासनस्रायै जों बुंनो थाङोबा बे जोंनि गभर्नमेन्टआ दानायाथ' दाबाय। खिन्थु जे बिथाङाथ' अपोजिसनाव थानाय हिसाबै बिथांखौथ' जों एसेबाबो नायख्लुख्लुखौ जों खालामखागोन। बे पलिटिकेल हान्जानि नेचार होनबाबो जों बांद्राय बुंद्रायनाय जाया। दा बे बेलायाव हयथ' बिथाङा डेभेलपमेन्टेल माखासे स्किमफोरनिफ्राय हयथ' बन्सित जादों बा जोंबो रायजो राजा हिसाबै बिथांखौनो देरहाहोनाय हिसाबै जोंबो बिथांनि जे पानिशमेन्ट बेखौबो जों मोनफानांगौ जाहैदों रायजो राजाया। दा बाथ्राया जाहैबाय जे अपोजिसनाव थायोब्ला फान्डफोरखौ खम मोनो थोजासे मोननाय जाया। दा फैगौ बिसायख'थियाव UPPL सरकार दानोसै BJPनि सापर्ट लानानै। दा नोंथाङाथ' अपोजिसनाव थाफानांसिगोन। अपोजिसनाव थानांगोन जोंहा हयथ' जोंहा पार्टिनि निति आदर्शनिखौ लानानै जों हाइकामान्डआ जों जेरै थाङो जों बेजों थांनांगोन आरोखि। दा आंनि गोसोआबो बे थि बाहाय खुनु उलट पालट जानायनि खोथा गैया आरोखि। बे अपोजिसननि मानसिफ्राथ' होनबाय थागोन जेनेबा थांनाय 2005निफ्राय जोंनि BPF राजनिति दोलोखौ जेबो मावाखै जेबो खालामाखै जेबो जाख्ल'जोब्बाय मानो मावाखै बुहुत उदाहरन दं। सेन्ट्रेलि जेन'बा नायोबा एस ए हल जेनेबा BTCखौ लानानै जों नायोबा सेन्ट्रेलि मा मावदों मा मावाखै दिनै क'क्राझाराव गुवाहाटीजों जों कम्पेयार खालामनो दिनैनि दिनाव जों हायै बायदि होनजायो। जोंनि जे इनस्टिटिउसनफोर जेनेबा नार्सिं कलेजखौ होननानै CIT खौ आरम्भ खालामनानै केन्सार हस्पिटाल फाउन्डेसन खालामबाय, इउनिभार्सिटि जाबाय, मिउजियाम जाबाय, साइ दं दिनैनि दिनाव। दा बेवहाय नायोबा आरो माखासे स्पर्ट्सनि जे इउनिभार्सिटिनि जे कलेजनि फाउन्डेसन बेफोरखौ नायोबा बुहुत जोंनि BPF राजनिति दोलोआ मावदों होननायखौ जुक्तिखौ आं रुजुगोन आं बेखौ लादों आरोखि। आरो बिनि बादैबो जोङो रायजो राजानि थाखाय बाहेरायाव जोंनि BTC ओनसोलावबो लाफानानै चिरां बाक्सा उदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै गुवाहाटीनिफ्राय आरम्भ खालामनानै बुहुत गेस्ट हाउस जों दिनैनि दिनाव बानायनो हाबाय। नोंथाङा बुंदों जे बिसायख'थियाव देरहानानै नोंथाङा सोलोंथाइखौनो सिगांग्रो प्रायरिटि होगोन माने खाबु होगोन बुंदों आरो लामा सामानि खोथा नोंथाङा बुंदों। थ' फैगौ बिसायख'थियाव सरकारा BPFनि जागोन ना बे? BPFनि जागोन बे एकदम 100% बे खुनु सन्देह गैया। थांनाय 17 बोसोराव बे बियाबाव दतमा बियाबाव BTCनि मावफुंनाय प्रजेक्ट नाम्बार नोंथाङा मा माखौ मख'नो नागिरो? नै जोंनि खाथियावनो सुइस गेट दं। लङा दालाङा दंफांनिमोन, नैबे दालांगुरिनि दंफां दालांमोन, नैबे लस्का दालां जोंनि बारग' MP UG ब्रह्मनि खाथियाव जे दालां दं बिनि बारनानैबो बिनि मोखाङावबो औवा दालांजोंबो मोनसे समाव भीमजों जों थाबायोमोन। ओरै गसखाथाव नाय नोङो आरो जोंनिथिंजाय बहुद सियालमारि बै मा होनो मैनागुरियाव थांनो हायामोन बाय बेसेबांबा गिदिर दालां जाबाय।
ओरै नै दाङारफुथियाव सुइस गेट दं आरो नैबे दा जोंनि लावदङायाव बेसेबा गिदिर ब्रिज बानायगासिनो दं आंनि समस्थिनि खोथा आरोखि आरो नैबे बाजारनिनो एसेल' 100 मिटारसो गोजानाव दा लङा दालांनि सायाव लङा दैनि सायाव दालां बानायगासिनो दं आरो बे अक्सिगुरियाव बेसेबांबा गिदिर दै हेल ना मामोनलाय बेयो बेनि सायाव दा दालां बानायगासिनो दं बेफोर आंनि समस्थिनियाव गोलैजोबो आरोखि दाङारफुथियाव दं सुइस गेट लावदङायाव सुइस गेट दं बहुद दं आरोखि दिनै मावफुंनाय जादों माखासे माने स्किम दतमायाव थांनाय 17 बोसोराव नोंथाङा सासे कन्ट्रेक्टरमोन कन्ट्रेक्टरमोन हिसाबैहाय नोंथाङा माने बिटिसिनि स्किमफोरजों दा सम्पर्क दङ आरो गोबांजा कन्ट्रेक्टरफ्रा बुंनो नागिरो जे दा समाव माने बिथांमोनहा गोबां थाखा मोननांगौ दङ बिटिसि सरकारनिफ्राय जिजोंनि हाग्रा महिलाखौ दैदेननाय सरकार दंमोन दा नङा दंनाया मोननांगौआ दं दा बेवहाय जोङो बा एडमिनिस्ट्रेसना माखासे सिस्टेमफोरनि गेजेरजों खामानिखौ मावनाय जायो दा मोनसे दालांखौ 5 कौटिनि एप्रुभेल होबाय सेंसन होबाय दा बेवहाय बे दालांखौ लुफुंनो थाङोबा 4 बोसोर नांगोन बा 3 बोसोर नांगोन दा बेखौथ' एस ए हल जोंनि बै डिटेल्स प्रजेक्टनि सायाव जों एप्रुभेलखौ होनानै दोनबाय बेयावथ' रायजो कन्ट्रेक्टरा मोननांगौआ थाखागोन बा एप्रुभेल बा लायबिलिटिस जादों होननानै होनबाय थायो दा बेवहाय प्रजेक्टआ 5 कौटिनि हरबाय बेखौ 3 बोसोरजोंसो हागोन दा बेनि माखासे मावनो हायै आद्रा जे राहा फैसा खामानि थाबाय बेजों लोगोसे फैसायाबो थाबाय बेथ' लायबिलिटिस हिसाबैनो थाबाय फैगौ बोसोरनि थाखाय बे थारमाने कमप्लिट जानाय खामानिनि सायाव फैसा होनांगौ बे रोखोम गैया कमप्लिट जानायनियावबो माखासे थाबाय माखासे किसुमान लायबिलिटिसआथ' गभर्नमेन्टआव प्रसेसनि खोथा थाहैबाय माबा समाव फान्डआ मालाबा जोबहैबाय हयथ' एसे एनै माबा खुथिनाथिखौ प्रसेसनाव थानाया बाध्य जानानै माबा बाजेटनि बाहेराबाबो एसेबाबो मालाबा होनांगौ जायो बहाबा लामाया बायस'ना होबाय बेथ' बानायाबा जाथ्रा बा दालाङा जौथारबाय एबारनि फाइनान्सियेलाव हाबाबानो बे बोसोरसे बे लामाजों थाबायग्राफ्रा बन्सित जानोसै बे लामायाव थाबायनो मोनला हयथ' बिदियाव खुथिनाथिया थादों बायदि आं सानदों थांनाय 17 बोसोराव जेनाखि हाबा हुखा बिटिसि सरकारनि नोंथांनि 8 नं दतमा बिएफनि रायजो राजाफ्रा गोजोननाय दं जथेस्थ' गोजोननाय दं खारन थांनाय जे 2003 नि एग्रिमेन्टनि सिगां हयथ' जोंनि रायजो राजाफ्रा आंनि नुनायाव आरोखि हयथ' जों गस्ला गामसाबो मोजां बायनानै गाननो हानायनि एथ' परिबेस गैयामोन आरोखि दा बेखौ नायोबा जोङो मानसिनि जे माबा बेखौबो आं बारायनाय बायदिसो मोनदों आरोखि रायजो राजाफ्रा अपोजिसननि मानसिफ्रा जिखि होनाबालानो थाथों होनबाय थाथों अपोजिसनाथ' अपोजिसननि खोथाखौ बुंबाय थागोन बे स्वाभाबिकखा खिन्थु जोंनि जे मानदण्ड मानसिफोरनि जे मानदण्ड बेखौ समस्त बे बिटिसि एलेकानि लामा दालांजों जौगानायजों लोगोसे मानसिनि बे मानदण्ड जोंनि रायजो राजानि जे मानदण्ड बेखौबो आं उन्नत जानायखौसो आं नुदों आरो दिनैनि दिनाव आच्छा होमबा नोंथां देरहानाय पाक्का देरहानाया निस्सय एकदम पाक्का 100%। आरो जों गोबां सावरायबाय आरो गोबां सावरायनो दंबावोमोन जोंहा गोबां सम गैया जोङो दा समाव सावरायबाय थादोंमोन 8 नं दतमा बिएफनि बिपिएफनि बिजाथि प्रकाश बसुमतारी बिथांजों बिथाङा गावनि जिउनि बाथ्रा फोरमायदों आरो गावनि मोनबोनाय रोंमोनथाय लोगोसे फैगौ बैसागोथियाव बिथाङा मा इस्युखौ लानानै बिजाथि गसंदों बेखौ बिथाङा बुंदों आरो बिथाङा मिजिं खालामदों रायजो राजाया बिथांखौ देरहासार खालामगोन आरो बिथाङा जोबोद गोसोआव माने बोलो गोनां सुबुं जेनाखि बिथाङा बुंबाय थादों जे रायजो राजाया दिनैनि समावहाय माने बिथांनो भट होगोन नैबे कारनाव जे थांनाय 17 बोसोराव जिखिनि हाग्रा महिला दैदेननाय सरकार बियो माने खामानि जिखिनि मावदों बिनि सायाव गोजोननाय दङ आरो फैबाय थानाय समाव गोबांथार मावनांगौ थानाय खामानिफोरखौ बिपिएफ सरकारा मावनानै हागोन बिसोर मिजिं लादों आरो बेखौनो मिजिं लानानै बिथाङा बिपिएफआव बाहागो लाफादों आरो बिपिएफनि सासे हार्डकर कर्मि हिसाबै बिजाथि गसंदों जोङो दिनै बे सावरायनायखौ बेयाव जों फोजोबदों उन समाव जों गोबांथार इसुनि सायाव सावरायनो मिजिं लादों बिथांजों लोगोसे सावरायबावनि उन समाव बेजों फोजोबबाय दिनै सावरायनाय गोजोनथों खुलुमबाय